लासिंसिंसो खालामनो थांगासिनो दं थारैनो नों बेसेबां असे एनडिबि मारमोन बेखौ आं कनफिउज जाबाय दे चन्द्र बसुमतारी सारनि जि खि सुनाय बिसना साफा खालामदोंनो बेफोरखौनो बे दिनै बुंबाय लासिंसिंनो बियो खुलुमबाय बिएम सेरब चेनेल नागिरि जोंनि बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव दिनैनि बे भिडिअ'आव गोसो गोथारै बरायबाय रायजो राजाफोर दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव बे बाथ्राखौ बुंनो सानबावदों जे आं गोबांखिनि माखासे भिडिअ बानायगासिनो दं एक्सप्लर खालामगासिनो दं पलिटिक्सनि भिडिअ माखासे बानायगासिनो दं पलिटिक्सनि सायाव माखासे अपिनियन होगासिनो दं दिनै नोंथांमोना नुनो मोन्दों मानगोनां जोंहा आब' डक्टर अनजुलि दैमारि बिथांनि जि बुंनाय स्पिच बिनि सायाव आं माखासे बाथ्रा बुंदों बे बाथ्राखौ बुंनाय लोगो लोगोनो माखासे बिथांखौ सापर्ट खालामग्रा मदद खालामगिरि जाय एक्स एनडिबिनि प्राइज फैनानै इउटुबार जादों बिथांमोनखौ सोर सोर नोंथांमोना मिथिखागौ दा सानै दङ सानै आरो माखासे दंबावो नाथाय बिथांमोनहा गावसोरखौनो एनडिबि होननानै लायो बिथांमोनहा एनडिबिनि मुं लानानै एनडिबि एसेबां गिदिर मान बड'लेण्ड आर्मिखौ बिथांमोनहा लासिंसिं खालामनो थांगासिनो दं दिनै बर' हारिनि थाखाय सोर मुभमेन्ट खालामाखै बर' हारिनि थाखाय नोंल' मुभमेन्ट खालामदों नामा बाथ्राया बे बर' हारिनि थाखाय बड'लेण्ड स्टेटनि थाखाय मुभमेन्ट खालामग्रा नोंल' नामा जोंनि बिफा जोंनि आइ जोंनि आबै आबौ बिथांमोनहा मुभमेन्ट खालामफायाखै नामा जेब्ला जोंनि आर्मि एबा एनडिबिनिनो सोद्रोमाफोरा जोंनि न'खराव थांनानै जाहैदोंमोन अब्ला बे माइरङा बबेनिफ्राय फैदोंमोन बै दाउखौ जे सिथारना जादोंमोन बे बबेनिफ्राय फैदोंमोन बिकज जों खेथि बाथि खालामनानै जों दाउफोरखौ फिनानै दोननाय बैखौ जाहोदोंमोन बिकज जों सापर्ट खालामो जों सापर्ट खालामदों मिन्स बड'लेण्ड मुभमेन्टआव बड'लेण्ड स्टेट मुभमेन्टआव बयबो फरियाल सापर्टआव गोग्लैफायो लामा लामा रेल साइथिं गाथेनाय ट्रेन गाथेनाय लामा लामा ब्लक खालामनाय दिल्लीयाव मा होनो मुभमेन्ट खालामहैनाय मानगोनां प्रमद बर' सारमोन लरेन्स इस्लारि सारमोन दिपेन बर' सारमोन बड'फा सुजित नार्जारि रुंसारि जानाय जाहा मार्टियार्स गोबां दैदेनगिरि दिपेन बर' सारमोन दिनै इउजे ब्रह्म सारमोन दं सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि सारमोन दं हाग्रामा महिलारि सारमोन दं बिसोरल' नङा दैदेनगिरिखौ नोंथांमोना सिनायो हिसाबै दैदेनगिरिखौल' हिसाब लाबाय रायजो राजाफोर गामि गामि थानानै ओंखारबोनाय सान्दुं गोसा गोसायाव बिथांमोनहा गावनि महरखौ गोसोम जालायनाय बहाबा बहाबा मा होनदों सोरबा सोरबा दै गांनानै ओंखाम उखैनानै खर' गिदिंलायनाय मुभमेन्ट खालामफानाय खालि नों टयलेट साफा खालामनानै होदों मादों नैबे बाथ्राखौ बुंदों आरे भाई नों बे बाथ्राखौ बुंनो थाखायसो नों एनडिबि जइन जादोंमोन नामा नों बे बाथ्राखौ बुंनो थाखायसो नों एनडिबिआव हाबदोंमोन नामा अफ्रिना सफ्रि बिथाङा बे बाथ्राखौ बुंगासिनो दं बेसेबां खस्थ' मोनदों जोंसो मिथिगौ नैबे बाथ्राखौ बुंदों आंथ' नोंनि खस्थ' मोननायनि बाथ्राखौ जेबो बुङाखै नोंसो दा एरलांगासिनो दं नोंसो दा बारायलांगासिनो दं बाथ्राफोरखौ आंनि सोंनाया नोंनि सायाव नङामोन आंनि सोंनाया डक्टर अनजुलि दैमारि मेडामनियावसोमोन नोंहासो बेयाव हाबसननानै फैदों दा दिनै नों गावनो हाबसननानै गावनि खस्थ' खालामनायखौ खोन्थागासिनो दं बिदिब्ला नोंथाङा गावनि लाइफ स्ट'रिखौ बुंनो थाखायसो आंनि फारसे आंनि नामखौ इस्तेमाल खालामगासिनो दं खोनासं ब्रादार आं नोंनि सिगाङाव जेबो बाथ्रा बुङाखै आरो नोंनि सायाव आं जेबो बाथ्रा बुङाखै नोंसो आंनि सायावहाय गोबां भिडिअ बानायगासिनो दं आं जेब्लाबो नोंनि सायाव भिडिअ बानायाखै नाथाय आं नोंखौ बुंगोन दिनै नों मा बुंदों सोरनिबा न' जोंफोरा लाक्जारि गैया जोंना नैबे हानि इन्जुर मा इन्जुर भाई जाय मानसिया हारिनि थाखाय खस्थ' खालामो बिथांमोनहा सेक्रिफाइस खालामो गावनि जिउखौ सेक्रिफाइस खालामो गावनि जि सम्पतियानो जा मायानो जा सेक्रिफाइस खालामो बिकज बड'लेण्ड स्टेट खालामनो थाखाय रायजोनि सुख सान्तिनि थाखाय सेक्रिफाइस खालामो नाथाय आं नोंखौ नुबाय सासे नों लबियासो नों सासे लबिया नों सासे क्रेडिट लुबैग्रा लबिया सासे नों एनडिबिनि मान सन्मानखौ जागासिनो दं नों एनडिबिनि मान सन्मानखौ जानो थांगासिनो दं एनडिबिया माब्लाबाबो बेबायदि बुङा आरो एनडिबि सुबुङा बेबायदि माब्लाबाबो बुङा आं मोनसे डाउट जाबाय नोंथाङा सासे फेक एनडिबिसो नामा
दिनै नोङो रियेल बेसेबां एनडिबि सैथो बेसेबां एनडिबि आं बेखौ मिन्थिला सासे जुदि रियेल एनडिबि मोनबा नों सासे गावनि बसखौनो गावनि सासे सिनियरखौनो रेसपेक्ट होयो ओरैबायदि गाज्रि गाज्रि बाथ्रा बुङो ओरैबायदि मान सनमान गैयै सारबो होना डाइरेक्ट नाम खारियो नों सासे एनडिबिखौसो नुबाय आङो थारैनो नों एनडिबि नंगौना नंमारा अफ्रि ना सफ्रि होननायालाय बिथाङा क्रेडिट लुबैयो एलवेज जे जोंफोरा खस्थ' बेसेबां खालामदों नों मा खस्थ' खालामदों ओरै थोरै होनगासिनो दं ब्रादार नों गावनि खस्थ'खौल' नुदों रायजो राजानि खस्थ'खौ नुवाखै नामा रायजो राजाया बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय बड'लेण्ड स्टेटनि थाखाय बेसेबां खस्थ' खालामदों बिथांमोना बुंना लादोंना आं इसेबां खस्थ' खालामदों बुंना लादों नामा बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय सोरनि न'खरा माने उरायलांखो सोर मानसिया जिउ खोमानांखो नों बेखौ मा मोनथिगौ सोर बुंदों एनडिबिनि न'आव आं थांफेराखै नों नायानोबा आंनि भिडिअखौ हाजार हाजार भिडिअ जाबाय थावजेन्डनि बारबाय आंनि भिडिअआ नों नायहैयाखैनो नों नायाखैनो नों खालि आंनि एगेन्स्टै आंखौ रायजोनि नोजोराव आंखौ बोरैहाय गाज्रि देखायनो हायो बेखौसो नों नाजायो दिनै नों सापर्ट खालामो हाग्रामा महिलारिनि सायावहाय हाग्रामा महिलारि सारा 17 इयार्सनि गेजेराव कारापसन खालामदों हाग्रामा महिलारि 17 इयार्सनि गेजेराव रायजो राजानि जि रां फैनाय बेखौहाय कारापसन खालामदों लामानि सायाव दालांनि सायाव एसेबां प्रुफ होबाय अब्लाबो नों बिथांखौ सापर्ट खालामो दैट इज युवर चॉइस बे नोंनि चॉइस आं नोंनि चॉइसखौ आङो जेबो बुंनो थाङाखै नों बिनि एगेन्स्टै मानगोनां प्रमद बर' सारखौ नों माबा मोनसे बुङो बुंनाय आं बेवहाय नोंखौ जेबो बुंनो थाङाखै आंहा बेवहाय मानगोनां जोंहा आब' डक्टर अनजुलि मेडामनि सायावसो आं माखासे सोंथि सोंदों सोंथिया बेनोमोन बिटिसि एकर्ड खालामनायनि समावहाय बेसेबां एनडिबिखौ उदां खालामदों आरो जुदि बे बिलटिनि एकर्डब्ला बा बिलटिनि एकर्डनि गेजेरजों जि जेलाव थादों बेखौ बिथांमोनहा बेवहाय बेखौ सोसनफानो हायामोन नामा बुंनो हायामोन नामा एकर्ड खालामग्रा सोरमोन बिलटियासो एकर्ड खालामोमोन हाग्रामा महिलारि सारासो एकर्ड खालामोमोन बियो मा सोफादेरनो हायो मा सोफादेरनो हाया बे मा दाबि लुबैफायो मा दाबि लुबैफाया बियो सोरनि सायाव थायो सोरनि आखायाव थायो बेथ' हाग्रामा महिलारि सारनि आखायावसो थायो जे एनडिबिनि जि जेलाव जानाय एनडिबि जे सारेन्डार जानाय बिसोरनो साख्रि होफानांगौ बेनि दाबिया सोरनाव थायो सोर दाबि खालामनानै एकर्डखौ खालामदों मानगोनां हाग्रामा महिलारि सार अब्ला बिनि थिरांथाखौ सोर लागोन गभर्नमेन्टआथ' बुंगोन नोंसोरनो मा नांगौ नोंसोर मा एकर्ड खालामो जों बेखिनिखौ नाजागोन बेसेबां होनो अब्ला बेवहाय बे बाथ्रायासो ओंखारदों दिनै माखासे सुबुंफोरा बुंदों बे जाबाय बिलटिनि एकर्डसो एनडिबिनि एकर्ड नङा बिलटिनि एकर्ड बा मा एनडिबिनि सारेन्डार सुबुंफोरनो साख्रि होनायनि एकर्डआव लिरफानो हानाय गोहो गैयामोन नामा बेथ' मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि आखायावसो थायोमोन दिनै जेलाव थानाय सुबुंफोरखौ रिलिज खालामनायनि मोनसे रिक्वेस्ट बेवहाय मा होनो एकर्डनि गेजेरजों हायामोन नामा बेथ' मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि आखायावसो थायो एकर्डनि दारै लिरनाया बिनि आखायावसो थायो गभर्नमेन्टआथ' बेवहाय मा बिसोर होआबो होननो हागौ नाथाय लिरफानाया सोरनि आखायाव थायो बिथांनि आखायाव थायो नैबे बाथ्राखौ लानासो बुंदों आरो माखासे सोरनि दैदेननाय समाव एनडिबिआ फेक्सन जादोंमोन नोंथ' सासे एनडिबि अब्ला एनडिबि जानानै नोंथांमोननि गेजेराव गोबां दावराव दावसि जानाय बावगारबाय नामा नों आं बुजिनो रोंला नोंथाङा गबिन्द चन्द्र सारनि जे बसुमतारी सारनि माबा टयलेट साफा खालामोमोन मा खालामोमोन भाई नों बिनि मा साफा खालामामोन जों रायजो राजाफ्रा बेखौ मिथिबायना नोङो बेवहाय हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामहैदों नाथाय नों सेक्रिफाइस खालामनायनि दारै दिनै नोङो फाइनेन्सियेलि बायदिसिना लुबैदों बिराद लाजिनांथाव बाथ्रा जानानै दङ दिनै गोबां एनडिबिफोरनि थाखाय रिहेबिलिटेसननि थाखाय होदों नाथाय नों दायो खुगा बुङै माखासे बाथ्राखौ बुंनानै दिनै नोङो एनडिबिनि मोनसे रावखौनो गोबां माने ओरैबायदियाव लांनो नागिरदों लाजि फोनांहोनो नागिरदों एनडिबि दैदेनगिरिफोरखौ दिनै एनडिबि इसिबां दैदेनगिरिफोर दं नोंनिफ्राय इसिबां सिनियर दङ बिसोरो बेबायदि बुङाखै नाथाय नों बेबायदि बुंनानै दिनै माखासे जे नोंनि खामानि मावनाय बेखौ नों दुग्गानायसो लागासिनो दङ दुग्गानाय आं ओरैबायदि खालामदों थिक आं ओरैबायदि खालामदों नाथाय आं मानो जेबो मोनाखै नों बा बिदिब्ला नोङो बड'लेण्ड मुभमेन्टनि नामाव एनडिबिआव जइन जाफ्लानानै नों अब्ला गावनि बेफोरखौ बुंनो थाखायसो नोङो जइन जादोंमोन नामा बे मोनसे सोंथि ओंखारनानै आंनि खर' मेलेमाव गिदिंगासिनो दं रियेलाव नों एनडिबि नंमारगोना नंमारा होननानै बिनिखायनो आं नोंखौ फेस टु फेस रायज्लायनो थाखाय डिबेट खालामनो थाखाय आं नोंखौ खावलायदोंमोन नाथाय नों बाथ्राखौ दानथेनानै बाथ्राखौ ओरैबा ओरै फिदिंनानै बेलाय सोर होननानै नों दानथेनानै दोनलांबाय आं नोंजों बेबायदि बाथ्रा भिडिअ खालामबाय थानो गोनांथि गैलिया बाट आं नोंखौ बे बाथ्राखौ बुंगोन नों जे लुबैनाय माखासे बाथ्रा बुंदों जे नों माने
आंसो सेक्रिफाइस बांसिन खालामदों ओरै थोरै नोंनि बुंनाय बाथ्राया जे बेबायदि जादोंना बेखौ नों गार नों रायजो राजाफोरजों नोङो गाज्रि मोनजागोन मानो होनना बुंब्ला रावबो हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामग्रा सुबुङा हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामफिननायनिफ्राय फिन बिनिफ्राय माबा मोनसे लुबैनाय बे गाज्रि नों हारिनि थाखाय नों गावनि समखौ सेक्रिफाइस खालामखाबाय आरो बिनि बेनिफिटआव नोङो मा बे खिन्थु गोरोन्थि दै बे खिन्थु गोरोन्थि आदा बे खिन्थु गोरोन्थि नोंहा मोननांगौ जि मोननांगौ बेखौ सरकारा डिसाइड खालामगोन बयबो डिसाइड खालामगोन नाथाय नों पार्सनेलि बेबायदि बुंना लानाया खिन्थु गोरोन्थि जादों गोरोन्थि नोंहा जि मोननांगौ मा मोननाङा दिनै सोरबा बिजनेसमेन सोरबा मालिक जादों क्ररपति जादों मालाया लाक्जारिनि लाइफआव गिदिंदों बेखौ नोंहा मेगन सानो सोर दं नोंहा सोर मेगन सानो नोंबो खामायनानै जा हा नों जेब्ला समखौनो नोङो जेब्ला बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय होखाबाय अब्ला नों बेबायदि जानो मोनबा मानो एनडिएफआव जइन जानायमोन नों दिनै हारिखौ मोजां मोननानै हारिनि थाखायनो नोङो सम गारनानै होबायना अब्ला बेखौ नों मानो रिटार्न लुबैफिनदों बेखौ मानो रिटार्न लुबैफिनदों नों थारैनो एनडिएफआर ना नों रन्जन दैमारि सारनि जि मा होनो पलिसि बानायनाय रुल बानायनाय बेफोरखौ नोङो लासिं सिंसो खालामनो थांगासिनो दं मिथिबायना लासिं सिंसो खालामनो थांगासिनो दं थारैनो नों बेसेबां असे एनडिएफआरमोन बेखौ आं कनफिउज जाबाय दै कनफिउज जाबाय दिनै बियो खस्थ' खालामदों दिनै बियो गबिन्द चन्द्र बसुमतारी सारनि जि खि सुनाय बिसिना साफा खालामदोंनो बेफोरखौनो बे दिनै बुंबाय लासिं सिंनो बियो दिनै बेफोरखौ बुंनानै दिनै सासे दैदेनगिरिनि मानखौनो दोनासै दिनै बियो गबिन्द चन्द्र सारखौ रेसपेक्टखौनो होनो रोङा जुदि सिनियरखौनो एनडिएफबि होनना लायो आर्मिनि सासन आर्मिनि जि रुल आरो बेफोरबायदि ट्रेनिं जुदि मोनमारदोंब्ला बे थारैनो बियो एनडिएफबि नंमारा नामा गावनि सिनियरखौनो बियो रेसपेक्ट होनो रोङा गावनि लिडारखौनो बियो रेसपेक्ट होनो रोङा माबायदि एनडिएफबि सोद्रोमा नों अफ्रि ना सफ्रि गोबां लाजिनो गोनां बाथ्रा आरो गोबां साननो गोनां बाथ्रा नोंनि सायावहाय जे दिनै नों गबिन्द सारनि माने साफा खालामदों खि सुग्रा मा सुग्रा दिनै गबिन्द सारनि खि सुनाय मा बिसना सुनाय साफा खालामनाय बे नोंल' नामा गुबुनाबोथ' मोनदां अब्ला नों दिनै गावखौल' मानो बुंना लाखो अब्ला बेयावनो सिनायो सासे लुबैसुला सासे मेगन साग्रा मेगन गोसा सासे जेलेस खालामग्रा सुबुं मेगन गोसा साग्रा मालायनि सायावहाय मालाय सोरबा आरजिदों आरजियाखै बेखौ नायनानै मेगन साग्रा बेखौ नों बेयावनो नुयो बेयावनो सिनायो बेयावनो बे आखुआवनो सिनायो नों दिनै हारिनि थाखाय इसेबां सम गारखाबाय बेखौ मालाया नोंनि बे हारिनि सम गारनाय समाव मालाय बिजनेसमेन खालामनानै क्ररपति जाबाय बेखौ नों मानो मुगैनांगौ मानो बेखौ मानो नोङो लुबैनांगौ नों जेब्ला नोंनि समखौनो हारिनि थाखाय नों सेक्रिफाइस खालामनाय हिसाबै अब्ला नोंखौ सोर हिर' होनबावगोन नोंखौ सोर बड'लेण्ड आर्मिनि बुंबावगोन हा नों जुदि बेदि लुबैदोंब्ला जों सोरखौ बुङो जाय मानसिया हारिनि थाखाय सेक्रिफाइस होदों गावनि हारिनि थाखाय जिउखौ गारदों गावनि जिउखौ जिउ होननानै सानालासिनो जाथिनि थाखाय दिनै मानगोनां जोंहा डक्टर डियार नाब्ला सार एबा रन्जन दैमारि सार बिथाङा दिनै जेबो लुबैयालासिनो बिथाङा दिनै गावनि जिउखौ बर' हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामदों नाथाय नोंखौ नुनानै आङो दुखु मोनदों जे नों थारैनो एनडिएफबि मुङाव लानानै रायजो राजाफोरखौ मिसगाइड खालामगासिनो दं आं गोबां बाथ्रा बुंनो सानबावला बिथाङा जे जि बुंबाय बेखौ आरो बुंबावनांगौबा बिथाङा गोबां बाथ्रा दंबावो बिथांनि सायावहाय नाथाय बिथांखौ आं बिनि थाखायनो अपेन रायज्लायनो थाखाय आं लेंहरदोंमोन नाथाय बिथाङा बाथ्राखौ दानथेनानै आंनि सायावहाय जुदि इम्परटेन्ट गैयामोनब्ला नों मानो आंनि सायाव भिडिअ बानायबाय थायो बन्द' खालाम नों आंनि सायाव भिडिअ बानायनायखौ नों जुदि आंनि सायाव इसेबां कुइसन दंमोनब्ला अब्ला फै आं नोंखौ बुंदोंमोन 24 आवार्स आरो 2 days होदोंमोन नाथाय नों फैयासै बे नोंनिसो बाथ्रा खना खनला थानानै भिडिअ बानायबाय थानानैल' जाया ब्रादार मिथिबायना खुलुमनाय थाबाय थेंक इउ स' माच